बेखौ पलसुन्द्रि बै आपेलखौ आपेल साइजआ मोनदों आपेला न' खाथिनिया बै न' खाथिनियाबो गिदिर गिदिरा बेखौनो नों पलसुन्द्रिनि आपेलखौनो होनाखै बखोथो आपेल इयो आरो मोनसे दंबावो थ' दा देखाय आंनो गलगलनि आलदा ने औ साबसिन जायो दा देखायथ' अबे साबसिन अबेखौ माबानांगौ हायाव नांजोबलायबाय दं फिथाइफ्रा नै बेखौ लोगो साइज मोनदों आरोना आं दाख्लै फैनानै भिडिअ बानायनाय फट' खेबनानै सेस जादों नैबे साइज जादों खाथ'वाखै नायगासिनो बिसोरो खाग्राखौनो फैयाखैबा माबायदि नों खानांगौ खाग्राया सोर खायो मालिकआसो खाया होमबा खादो अयथासारलै गलखौनो नैबे गलखौ नैयो अयथासार मिथिबायना नैयो अयथासार थाइसे खावबाय दै खिन्थु थाइसे खावबाय लागावदोंलै सथिबो थायनाया नै अयथासारसो नुवाखै माबायदि अयथासार नै अयथासारखा अके बागान बुस्थु ट्राइ करिमब्रा बुस्थुटा जानबा लागौलै इमान इजि नहगौ আমারটাতে সব থামলে হল কিন্তু থামলটা টাইম লাগে না बिबार गारि नोंसि अलप अलप बाजाराव बबे बांसिन दिमाना बे नों लानाया मासुरिखौ बांसिन फसायोनो नैबे ओरैबायदि थायदोंलै नैबे बेसे बुरजा ओंखारगोन फैयो ने बे गोमोन जायाखै गाहायावनो थायो नै आलासो बैग्रिया ओरैबायदि साइज नै ओरैबायदि गाहायावनो फिथाइ दंजोबो नै हानिफ्रायनो फिथाइ दं नै सेस बैग्रि गोजा इयो आपेल साइज itu অলপ বেলেগ itu sah nih hei kelas itu mari mana lagi sok hei गाहायावनो एकदम नों आगोलाव फैबाथ' सेस लागावखादों नै थायनाया लागाव दे थेंक इउ जानो होबाय दे थाइसे नै इयाव नायदो दाना सेस हायावनो ओरैबायदि साइजखा फिथाइया बियो आपेल साइज बे नङाखै आधा केजि नुबाय एक केजिबा नै थिखोलायलाय गाहायावनो दंखायो नै एकदम हायावनो थोस आपेल itu आपेल ना नै थाइसे बरिया गोदान जाहैबाय इथिं बारा थायथ'वाखै बबे इथिं बारा थायथ'वाखै थिंजाय बे एसे उनाव जाखादों खोमा गायनाया इसोरो उनखा खोमा इसोरो नै बेथ' हायाव नांबाय नै बेथ' सिरिखौबो लादोब्रा सिरिसिगोनसो फुरा गोमोन जादों नै डिस्टार्ब खालामबाय थायो नै बायसिगोनसो आरोखि बियो फुरा खायाबा नङा होमबा बिराद गोमोन जानानै दं नै बिदि मोनब्रैबायसो गोदै ना नै बेनि सबसे बेस्ट खोमालै साइजआ जानायाव बेनो साबसिन खोमा माथो जा थायदों नै बेयाव गाहायनिफ्रायनो लागावखादों नै बाजाराव फाननोबा नै बैग्रि मालिकआ माने नांगौबा